खन्थाइनि मुं बुंनांगौ दंमोन माखासे बाथ्रा। खन्थाइखौ जागायबाय। बुंनांगौ दङमोन माखासे बाथ्रा, नोजोरजों नोजोर सौग्रावलायनायनि बाथ्रा, गारबोनाय बुब्लिनि थैसाम खानाय गारायनि बाथ्रा, साम' जाना लैथोमानि दै सिङाव आगर एरखांनायनि बाथ्रा, जों थाबायबोनाय दोंसे अरन गेजेरनि लामानि बाथ्रा, मन्दिर मस्जिद खोमानांनायनि बाथ्रा, गामिनि दैसायाव साम' खांख्राइ ना गुरहैनायनि बाथ्रा। आं थाबायदों आरो थाबायलांदों, खांसोर गाबनि हाग्राफोरा गोथैनि महर लादों, अर जोङै अरदाब गुदियाव खाफाल हमै जिरायनाय आइया गल' नायहरदों आं गाननाय दख'ना सरिखौ, जेराव फाफिफोरनि रायखसि मोखाङा रोखा रोखा जाखांफैदोंमोन आंनि दख'ना सुरिनि लाथा खानाय थैयाव। गोरबो सेख'जानांनायनि दाहायाव आं गाबनो लुगैयाखैमोन, अब्लाबो आंनि मोदोमनि बेगेंफोरा ख्रेब ख्रेब बायलांनो हमदोंसै। आं माबोरै सहायदों थं गोमानाय बुब्लिफोरखौ नों मोनथिखागौ जानांगौ, बेखायनो खुगायाव फंसेबो राव ओंखारा नोंनि। बुंनांगौ दङमोन माखासे बाथ्रा, हागोन हागोन ने नों खोनासंनो? गाबै गाबै आं दा मिनिनो सोलोंबाय, खुद्रियै खुद्रियै आं दा गावखौ बुरखायनोबो सोलोंबाय, थेवबो रजे खुगायाव संख्रै सारजाना थनथ्रनाय बेलाव बायदि आं बिखा लुनाय मोनखाङो, जेब्ला बिमा गोमा जानांनाय मावरिया फिसाफ्रा आंनि लांगोना सेरजों आयै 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 होननानै बिमानि गोथै सोलेरजों गोथैसालिनि उन उन खारफालाङो, जेब्ला रामोन्दा गब्ला मोना जानजिनि दख'ना बारखोयै आंनि न' सेरनि मैनाथि रुफाथिमोनखौ बै सोनाबारि हादोराव लानानै थाङो, जिउ दैदेननायनि मोनसे गोदै सिमां नुहोनानै, जिनाहारिनि फानजारियाव बुलि जानांनानै फिसायनि सिनायथि गैयालाबानो लाइमोन बैसोआवनो गथ' बायै बायै फुख्रिनिफ्राय सारना फोराननाय ना बालाबोथिया बायदि रानख्रेब ख्रेब महरखौ लानानै जेब्ला बिसोर गामि फारसे गिदिंबोफिनो। बुंनांगौ दंमोन माखासे बाथ्रा, आंगोजों आंगो मोहेरज्लायनायनि बाथ्रा, हारिजों हारि दावहा नांनायनि बाथ्रा, दाउखाया दावराय जानो नागिरनायनि सल'बाथा, फुंनि मोनानि आलारि जोंनाय बाथौ गुदियाव दा आलारि जोङैया अखा दानब्रैनिबो बारलांबाय, फागुननि सान्दुं दुंनाय बोथोराव दंफांनि सायायाव जिरायनानै आं दा जि दालिया, नोंखौ नेयै नेयै नोंखौ नेयै नेयै आर'नाइ फालि दानाया साल माखु रोदा रोदा उरि अरजोबलांबाय रजे। नोंनि आंनि जुलिनि नेरसोन महरै आंहा दा फिसा हौवा सासे दं। नोंथ' मिथियाखिसै खोमा ने? बायफ्लेनाय गोजाम इन्जुरनि सावगारिखौ नायै नायै नोंसालाया मा सोङो मिथिबाय ने? आयै, जोंनि बाबाया मानो आंखौ नायफैया? बियो मानो सावगारियावल' दिन्दां जानानै थायो? फिसाज्लानि अन्थाव रावखौ खोनाब्लानो आंहा मोदै गयो रजे। बुंनांगौ दंमोन माखासे बाथ्रा, बिमा हादोरखौ उदां खालामनायनि बाथ्रा, फिसा खोमानांनाय बर' बिमानि बाथ्रा, आरोबावसो आरोबावसो गोबां दं। गोजांनानै नों माब्लाबा थोर थोर खमफियोब्ला आं दानानै हरनाय इन्दिनि जिखौ जोमनानै ला। अरनबारि गेजेर गेजेर माब्लाबा नों गामिनि लामाजों फैफ्लाङोब्ला आंखौबो खनसे नायलां। आरो नोंनि जोनोमगिरि आइयाथ' खाफाल हमै हमै रानख्रेबलांबाय, बेसेबांथो बुरखायबावनो रजे, आंबो बैसोआबोदि रुंग'लांबाय। नों माथो आइखौ सिमाङावबो खनसेबो रायदाव फैयानो? अ बावदोंसो, नोंदि दा आंनि गोथै हाफाव सेरावनो आलो आलो उन्दुनानै दं। नोंलाय माबोरैथो खोनानो आंनि गोब्रामनाय, माबोरैथो मोनदांनो आंनि दाहा? नों दा माबोरै खोनाबावनो रजे आंनि बिखा खामहाब खामहाब गाबनाय? नों आं न'खरनि गासैबोदि उदखारिनि ब्लाव ब्लाव जोंनाय अराव थावरिनो हायाखिसै। जों गासैबोदि दिनै बर' हारिनि मुंख्लं खाम्फासो जानांबाय। थेवबो रजे, बुंनांगौ दंमोन माखासे बाथ्रा, बिमा हादोरखौ उदां खालामनायनि बाथ्रा, जिनाहारि खालामग्रा फाफिफोरखौ साजा होनायनि बाथ्रा, हारिजों हारि अनज्लायना संसार जालांनायनि बाथ्रा, सैथोजों जुजिना देरहानायनि बाथ्रा, जिउ गैयै अन्थाइ थाफानिफ्राय मोदाय उजिनायनि बाथ्रा। रजे, आरोबावसो नोंनो बुंनांगौ दंमोन आंहा माखासे गोरबोनि बाथ्रा। गोजोन्थों।